ani maphani bumungoi kaisa mukumu football tournament songjanai o songsamani thaingkai goria rungnok nokhlao engkai sini khelani rider ongkha जों जतई टोटल टीम 16टा खाइनाय 16टानि बिसि हंखाय जों कुनु टीम नारि गया 16टानि कम हंखाय जों खेला चालु थानाय 16टानि कम हंखाय बनि मध्यना खेला जों पाइनाय हंखाय सिनि 16टा खेला टीमनि मध्य जों नट आउट सिस्टेम खेला नारखा और नट आउट जा आउट नाय ब आउट न हंखाय सिनि खेलांने 15टा टोटल खेला 15टा खायै जों फाइनाल 14 नि 15 फाइनाल थानाय ताई और सिनि प्राइस मानि हंखाय 15,000 फार्स्ट रानार हंखाय 11,000 हंखाय और ताई अबन लगी फार्स्ट प्राइस बाय सेकंड प्राइस ना कप बाय सिल्वर जागनाय हंखाय যারা রেজিস্ট্রেশন খাইনাই যারা খেলা নারনাই टूर्नामेंट खेला नारनाय बरक तिनि 25/8/2023 नि सिमि 2/9/2023 पर्यंत बरक खेला नारमानाय आबो नागे जुदि न खेला सिनि 16टा टीम थाखाय जोंते खेला नारि गया 2 तारिख नागे जुदि सिनि 16टा टीम बुंनि थाखाय जोंते खेला नारि गया गाय ताई ओ खेलानि थायिंनाय थंना जागांनाय गोरिया रुंनक नखलाओ एकाय फी सोंनाय प्रत्येक टीमनि फी सोंनाय 2000 खिलिं राइडर बर्मा ताई बिनि वाइफ ताले तारा सुंदरी राइडर बर्मा नि मंगुई बिनि साजलासं कैसा नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट नारखा और जरा पार्टिसिपेट खाइना मुसुंनाय बरक रजिस्टार खाइमानो रजिस्टार नि लास्ट डेट दिनखाय बोसगांनि 2 तारिख 2/9/2023 एंट्री फी नाय 2000 खाई बनी प्राइज मानी तंगनाय चैम्पियन माननाय 15,000 रानार आप बरन रजागनाय 11,000 और कक खाइमो जरा ओ लास्ट डेट अफ रेजिस्ट्रेशन नि बेसिंगो जों जत 16टा टीम नारगनाय आ बिसिंगो 2 तारिख नि बिसिंगो माने गुबुननि माने 16टानि बेसि जुदि कोनो टीम रेजिस्टार खाने फाइ दंखाय बरनो नारक जागालाक लास्ट डेट तंफनो जेबो सोंगा फाइनाय 16टा टीम बरनो सुजुग जागनाय थंनानै हामबाय।